dia nalar apa jadi masih nggak mana ini tuh apa namanya masih jadi namanya masih ada di mana ya mana baru. Acha, dari itu bयबो थ' मिथिखायो नालाय गामिनि थाखाय फुजाखौ सालिनो सोबानो जासिगोन बैसागुनि थाखाय दिनै माने लिंनाय जादों आरो गामिनि सेंग्रा सिख्लानि थाखाय गामिनि आफादगिरियाथ' गैया ओंखायनो दिनैनि मेलखौ सालायलांनो थाखाय आं गलेन दैमारिखौ बुंनाय जाबाय आरो Mangenang Jakaba Musliani Gamini Laimana Padni Neathari जा आफादगिरि गैया ओमफ्राय खोथाया बेनो जोंहा बैसागुआव फैबाय सिगां जिबायदि रंजाबोदोंमोन मोसाबोदोंमोन बेनि सोमोन्दैनो दिनै सावरायगोन बेनो थांखिया दा आफादगिरि गैया हिसाबै आंनो गासिखौबो बुंफिननोसै आफादगिरिजों आं फनावबो रायलायखाबाय आरो सिगांबो एसे सावरायखादों जोंहा बे बैसागु बरायनायनिफ्राय थांखिया बैसागु बरायनायाव थांगोन अट' लानानै बैसागु बरायनायाव ओरैनो मोसानो नङाब्लाबो जेनेबा ओरैनो जयै मोसाहैगोन आरो जोंनि गामिनिनो जेनेबा आफादगिरि जानाय हिसाबै गासिबो ओंखारलाय जों गामिनिया माने बै बैसागु बरायनायाव थांनांगौ ज' ज'यै गामिनि नामखौ लायनांगौ रायजो गेदेराबो थांगोन बेनिफ्राय सिगांनि बैसागु मोसानायाव रां लादोंमोन मामोन 150 थाइसे 150 थाइसेयानो जागोन बेनिफ्राय मोसानाया ओरैजाय अनसुलिलानिफ्राय जागोन सिगां एखैजानिफ्राय होन्दोंमोन रायजोफोरा ओमफ्राय दिनै सोलायबाय रायजोफोरा अनसुलिलानिफ्राय मोसागोन नालाय जोंबो इसानिफ्राय मोसागोन बेनिफ्राय बेनो गोसोआवला ओमफ्राय टाइमा 7:00 फैनि टाइमखौ बेसेनिफ्राय ओंखारनांगोन नोंसोरो माने 7टा फुंनिफ्रायनो ओंखारनांगौ जिखुनु थाब ओंखार बैसागुआवलाय आरो सानब्रै मोसानांगौ दै जोंना सेंग्रा सिख्लाफ्रा सानथाम बेनिफ्राय नै जाबाय दा 7टा नै थाब ओंखार फुङावनो एकदम ओंखाम ओंख्रि संदो जादो फैदो ओमफ्राय 7टा ओमफ्राय फोजोबनाया थाब फोजोबगोन आरो ना सोरां बाराय फोजोबगोन ओमफ्राय बोरायफोरजों आरो जाफानाय दं नालाय बेदर फिसा बेनिफ्राय सानथाम मोसागोन दै एबार सानथाम मोसागोन एबार माने सानथामा जेबो नङाना साननै मोसागोन नोंसोरखौनो थौ होननानै मोसास्लाबनो मोना सोरजोंबा नोंसोर मोजां गाज्रि रायलायगोन सोरनिबा न'खराव लोगो मोनलायगोन दा बेयाव नोंसोरखौ होखांना लांनाय बायदि जायो नङा होमबा मोसौ बोरमा मानसिसो नङा होमबा दा ओंखायनो आथुर बिथुर जाला एबार सानथाम मोसागोन बेनिफ्राय जोंहाथ' सिगांनिफ्राय लोंनाय जानाय गैखाया सोरबा लोंनो जायोबा बेयाव लाइमोनखौ थांखिनानै एबा लाइमोननि दाय गैया जोंहा लाइमोन मोसाहैदों होननानै सोरबा लोंनाय जानाय बेयाव खालामनो मोना जोंहा सिगांनिफ्रायनो जोंनि माबायाव बिसोर मागिखांनानै जे खाना जागोन ना बेहाय माने सब खेल होगोन ना बेनिफ्राय जोंहा खेलबो होगोन ओमफ्राय ओरैनो लाइमोन गोजायैबो होगोन खनसे ओमफ्राय रायजोदोबो दङ बेयाव माने रायजोदो ज' जागोन ना लाइमोनदो जेनेबा लाइमोनदो सेंग्राफोरदो जेनेबा ज' जागोन ना जों एक्सट्रा होगोन बेखौ जों दा गल बुंथ'वाखै खिन्थु बैसागुआव जों फोरमायगोन ओमफ्राय जों सेंग्रा गोजा होनो ना जेनेबा सेंग्रा सिख्ला ना रायजोदो होफानाय खेलखौ रायजोदो होफाबा रायजोफोरनाव गर जायाखै दा रायजोफोरखौ नेना थाबा होआलासि थाबा जोंना थालांगोन ना ओमफ्राय रायजोफोरखौ होफाबा
Paipra keinginan dia. Hah? Ini nih untuk dia lagan बैसागु मोसानाय समावनो होनगोन बैसागु मोसाखांनानै आरो पार्टी जाखालि आरो जिखुनु पार्टी जाखालिबो जायो थांनाय बोसोराव खेल लाखिदोंमोन ना बल गेलेनाय फैदिया सिख्लाफोरा नेक्स्ट खालिनो माबा गोलैगोन मंगल समबाराव जा माबाया बैसागु मोसानाया देवबाराव जोबगोन नालाय देवबाराव जोबगोन सुद्ध मोसौ थुखैगोन 15 16 17 बेनो मंगल समबाराव डाइरेक्ट होखानांगौ पार्टियानो होनांगौ अखानायैनो जाखानांगौ अखानायैनो जागोन पार्टिया मा बार गोलैगोन इबो हाथाय मोननांगोन ना समबार गोलैगोन समबार माने देवबार जों मोसागोनानो समबारै मालानिफ्राय मोसागोन मोननांगोनबा मोसागोन दा ओइ नङा नायलाय समबारावसो मोसानाय समबाराव मंगलबाराव जानो मंगलबाराव सोरबा बेदर जायो दङ जोंना बुधबारखालि जागोन आरो बुधबारखालि एसे फोजोबनानै सानसे गेट खालामनानै नेक्स्ट खालि 16 निफ्राय मोसागोन 16 बा मा बार गोलैयो 16 बा शनिबार जिखुनु दा शनिबारै मोसागोन होनदों ओमफ्राय फिक्स जाखादोंमोन दा मंगलबाराव जायाना सोरबा जायो दं नामा मंगलबाराव समबारै जोबगोन शनिबारनिफ्राय मोसाबा दै मंगलबारै सोरबा दं जायाना बुधबार आरो बिस्थिबारावबो जायो दंलाय सोरबा नै मोसौ थुखैखालिनि बरायनाय होमबालाय आरो माने खालिनो एक तारिख जायो बुधबाराव जाहैनोसै सानसे पार्टि जानाया बुधबारै दै मंगलबारै जायो बुधबारै खालामसै बेनिफ्राय मोसानाया शनिबारै जाबाय बेनिफ्राय लाइमोन ओंखारफानानै जेनेबा ना सोरनिबा न'आव थांनानै बिदिनो सोरनिबा फुल माबा माबि सेफायलाबायनो नाङा मोजाङै थां मोजाङै फै दै सोरबा गाज्रि मोनो फुलफोरखौ बिराद दामाव बायना दोनो ना बेनिफ्राय ज'यै जेनेबा लोंनाथ' ओंखारदों जोङो सोरबा लोङोब्लाबो लाइमोननि नामै लोंनाङा दै नोंसोरो बुंखाबाय लोंनाया सोरबा जेनेबा दै खोनासंनाय सोर लोङो इयाव नोंसोरो नङा होनदों आङो दै लोङोबाबो जानला माला बिना लोंलाबायना लाइमोननि नाम थांगोन जोंथ' इयाव लोंनायनि एलाव गैखाया जोंनिया लोङोबाबो माने लाइमोननि नामाव गैया होनदां सोरबा लोंखुमानायखौ मा खालामो दा जोंना ओमफ्राय आरो बुंनो गोनां बेखिनियावनो देग्लायथ' रिहार्सेलबो खालामासैलै गैला दा रिहार्सेलखौ खालामगोन ना मागोन मोसानायाथ' डिसिप्लिन जागोन दै जानला मानला नङा आरोना लाइन सिगां जिबायदि मोसादोंमोन ओमफ्राय ओरैनो जानला मानला आपन बानलु बुलु मोसानाय नङा आरोना गेजेर लाब्रा डान्सफोर जानो हागौ खिन्थु मोजां मोसानांगोन आरो दै जेनेबा डिसिप्लिनाव मोसा मोजां लाइन थानानै ओमफ्राय सोलोंगोन ना सोलोङा दा गेजेराव सोंदों आङो सोलोंगोन दा ओमफ्राय जायगाया बेयाव दावराव जागोन ना बेयाव जानाय नङालै बै जोंनि खिजा थांनाय जाना जाया सानबेसे दङ माबार सानथाम गेजेराव दिनै 11 तारिख शनिबार समबार फाग्ला समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार मंगलबार बुधबार बिस्थिबारै मोसौ माबानाया साननै दै साननै सोलोंसै
Mana? Mana? Oh, acha, free ni kuma kamne. Hah? Ah, free ni kuma kamne. Mana खोनासं गाबोननिफ्राय साननैल' टाइम दं मोसाखांनानै गाव गावनि न'आव मोसाखांबाथाय ब्लड खारखुमा मानसिया खोनासं गाबोन सोलोंनाया साननै जागोन गाबोननिफ्राय साननैल'खासै ओमफ्राय बेसेनिफ्राय नोंसोर बेसेबांनिफ्राय बेसेयाव टाइमा बुंना ला नोंसोर स्कुल थांनायफोरा थिनथायाव गयो नोंसोर टाइम मथेबो फैयाना टाइम मथे फैथाराना स्कुलनिफ्राय फैनानै दा ओंखाम जानानै फैखा थिनथा सारिथा साराय थिनथासोआव थांनांगौ साथिजों नुजाफैबा मोजां जागोन आरो सोलोंनाया 1 घन्टायावथ' नोङो दा 5 बाजियाव आरामसे 5 बाजियाव फोजोबनो हागोन दाना थिनथा होमबा दे साराय थिनथा दै फैदो ओंखाम जादो फैखादो जायखिजाया ओंखाम जानानै फैबानो जाबाय आरो गासैबो स्कुलाव थांनानै ओंखाम जानानै फैदो ओमफ्राय आरो माबाफोर सोंनो दंबावो जाबाय जाबायना मेथाइ खननाया सोर सोर नोंसोरो मेथाइ लिरगोन ना लिराखै मेथाइ लिरगोन ना लिराखै सोर सोर मेथाइ खननो हायो सोर मेथाइ लिरगोन ना लिराखै ओइ नाङा नोङो जोंनि आरो ओमफ्राय खामा गंनै नालाय सासे सोर दामदोंमोनलाय सिगां नोंखौमोन ना अ बाबुसोमोन बाबु गैया जिखुनु सानै ओमफ्राय सासे दामग्रा फैगोन बार' जोंहानि कारेन्टनि खाम दामगोन गंनै नालाय बेबो दामगोन आखाइबो सायो नालाय